दिनै जोङो तामुलपुर जिल्ला इउनियन अफ एक्स.एन.डि.बि दाफुंनो थाखाय दिनैनि बे मेलखौ लानाय जाबाय आरो जों दिनैहाय 19 मार्च 2026 दिनैनि सानावहाय जोङो तामुलपुर जिल्ला इउनियन अफ एक्स.एन.डि.बि बेखौहाय दानानै लानाय जाबाय। फैगौ 2026 नि आसाम एसेम्ब्लिनि जा बिसायख'थि दङ, बे बिसायख'थियावहाय जोङो BPF खौ 100% जोङो सापर्ट खालामगोन। अल आसामावनो जि समस्तियावहाय BPF राजखान्थि हान्जाया बिजाथि होगोन, बे बिजाथिखौहाय इउनियन अफ एक्स.एन.डि.बि बे जोंनि इउनियना BPF खौ सापर्ट खालामगोन आरो जि समस्तियावहाय BPF राजखान्थि हान्जाया बिजाथि होनाय नङा, बै समस्तियावहाय जोङो जिहेतु BPF आरो BJP एलायन्स दङ, बे हिसाबै इउनियन अफ एक्स.एन.डि.बि आ BJP खौनो सापर्ट खालामगोन। आरो बेनि थाखाय जोङो दिनैहाय जाहाथे इलेक्सनाबो जिहेतु खाथियाव साफैफैबाय, बेनि थाखायनो जोङो दिनै बे इउनियन अफ एक्स.एन.डि.बि बेखौहाय तामुलपुर जिल्ला हिसाबै दानानै लानाय जाबाय। तामुलपुर जिल्ला हिसाबै आफादगिरि हिसाबै जोङो मोननो हाबाय एन सैथो एक्स.एन.डि.बि बिथाङा तामुलपुर जिल्लानि आफादगिरि हिसाबै गायसनजाबाय। बिथाङा उननि हाबाफारिखौहाय बुंलांसिगोन। दा जोङो फैबाय थानाय समाव जोङो खामानि मावनो थांखि लानायानो जाबाय जायफोर जोंहा मुंख्लं नखर बिथांमोना दाबो जि मोननो गोनां एक्स-ग्रेसिया बेखौ मोनजोबाखै। बिनिफ्राय आरो गोथाङै थानाय जोंनि जोहोलावफोराबो जि मोननो गोनां 4 लाख बेफोरखौ मोनजोबासै। आरो जोंनि जि मैखोम नांथाबनाय हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय बिथांमोननि मुङा लिस्टआबो दिनैसिम थिसनजायासै। बिनिखायनो जोङो बेफोरखौ फिन आरोबाव थालांनाय मुंफोरखौ थिसनफिननो थाखायनो जोङो नैबे इउनियन अफ एक्स.एन.डि.बि मुंखौ लानानै जोङो आवगायलांनो नागिरदों। मानो होनोब्ला जोङो मोनसे इउनियनाव थानानै खामानिखौ मावाब्ला रावबो गुरुत्त' होआ। बिनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समफोराव BPF खौ सापर्ट होनानै जोङो BPF सरकार थानाय समावनो बा BPF खौ सरकाराव लाबोफिननानैब्लाबो उनावब्लाबो जोङो माब्रै जोंनि एक्स.एन.डि.बि फोरखौ गोरा गोख्रोङै फसंथाननो हागोन, बेखौनो जोंनि नाजानायनि गुबै थांखि। दा जोंहा नैबे जोंनि सार जि रन्जन दैमारि सार बिथांजों लोगोसे गोबाङानो जोंहा जेलाव दंबावो, दिनैसिमबो बिथांमोना उदां जानो हायाखै। बेखौनो जोङो रावबो जोंहा दैदेनगिरिफोरा राजखान्थि हान्जायाव सिथाबना थानानै खामानि मावनायखौ नुयिनि थाखाय जोङो नैबे इउनियन अफ एक्स.एन.डि.बि खौ दाना लानानै जोङो मैखोमै आरोबाव फिन जुरिजेनलांफिनबावनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोङो नाजादों आरो नाजालांबाय थागोन। बिनिखायनो जोङो नैबे समावहाय हाग्रामा सारनिसिम मेम'रेन्डाम गांसेबो गथायनायनि थाखाय थागथियारि खालामनानै दोनखानाय जादों। जोंनि कमिटिया फुलफिल जाखांनायनि उनावनो जोङो बे मेम'रेन्डामखौ बिथांनो गथायनाय जागोन। दा जोङो जेब्लानिफ्राय एन.डि.एफ.बि खौ डिजल्भ खालामदों, बै समनिफ्रायनो जोंहा एन.डि.एफ.बि लिडार्सफोरा गावस्रा-गावस्रि जाजोब्बाय। सोरबा इउ.पि.पि.एल आव थाबाय, सोरबा BPF आव थाबाय, सोरबाबा BJP खौ मदद खालामबाय। दा बेबायदिनो जोङो माखासे लिडारफोरखौ फोथायनानै जोङो BPF आव थादोंमोन। बिनिफ्रायबो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा BPF आ सरकार दानो हायैखाय BPF निफ्रायबो खारबाय। खारनायनि उनाव जोंहा जायफोर सेंग्राफोर एसे BPF आव थानायफोरा बिगुरा रोजा नालाय थाब थाब गुस्लायनो रोङा, बिनिखायनो सरकार गैयाब्लाबो BPF जों थाफाबाय थाबाय। दा थाफायै थाफायै जोंहा नै दिनै सरकार फैबाय, BPF आ देरहाबाय। दा जोंहा लिडार्सफोर गैया नालाय एक्स.एन.डि.बि आव, बिनिखायनो जोङो गोदाव-सोराव जानानै थानाय बादि जादों BPF आ सरकाराव फैब्लाबो। दा जोङो थोंजोङै नैबे इउनियन अफ एक्स.एन.डि.बि खौ दाना लानानै जोङो जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जोङो मावनो थाखाय बिथां
BTCनि CEM हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो नारसिननो थाखाय थांखि लादों आरो जोंनि जि थालांनाय एक्सग्रेसिया मोननो गोनांफोर बेफोरखौ जोङो मोनफुंहोनो थाखाय जोङो खामानि मावनो बे इउनियनखौ दानाय जादों। लोगोसे जोंहा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव जोंनि बैसो थानाय सेंग्राफोरखौ जोङो थिसननो हायो नामा, जोंनि बे इउनियननि नाजानायनि थ्रुयै जोङो बेखौ आखायाव लादों। दा बेसेबांसिम जों आवगायलांनो हायो बेखौ जोङो नाजालांबाय थानो नागिरदों। बेसेबां साक्सेस जायो बेखौ उननि समाव मोनथिनो मोनगोन। दायो जोङो दिनैहाय नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो इउनियन अफ एक्स एनडिपि दाग्रोना लानो हानानै जों गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो सेन्ट्रेलनिफ्राय फैनो हानाय जोंनि आफादगिरि बिथां बि नायजाब बिथांखौ आङो नैबे दिनैनि कमिटिखौ दाना होफैनो हानायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसे जोंनि जायफोर एक्स एनडिपि दिनै फैजोबनो हायि गोदाव सोराव जानानै दं बिथांमोनखौ आङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनो लुबैयो, जाहाथे नोंथांमोनाबो गोदाव सोराव जाना थायालाबासिनो खौसेयै गसंथानो थाखाय आवगायबोनो आं गासैखौबो खावलायनाय जाबाय। जोंनिफ्रायथ' बेबायदि बाहागो लानो हानाय जोंहा गोहो गैथ'वा। जायफोर दंमोन बिथांमोना गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव इनभल्भ जानानै दंखायो। दा जोङो जोंनिफ्राय जों मददल'सो होनो हायो। दा जोङो बे मददखौनो गोसो गोथारै जोङो होनो थाखाय आवगायदों आरो। थांखि दं। दाथ' गुबुन गुबुन जोंहा फराम दोङोब्लाबो एस'सियेसन दोङोब्लाबो जोङो गिबिनिफ्रायनो बैयाव गैयामोन आरो। दा गिबियावनो जोङो लुबैदोंमोन जोङो जे जोंनि रन्जन दैमारि सार बिथाङा गबोग्रोथों, जोङो बेखौ नेनानै दंबाय थायोमोन। बेनिखायनो जोङो बैफोर जि फराम दानाय एस'सियेसन दानाय बेफोराव जोङो बारा लोब्बा होआखैमोन। जोङो जोंनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना जिहेथु BPFखौ सापर्ट होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, दा बिथांमोननि खोथाखौनो जोङो खोनासंनानै BPFखौनो जोङो फार्स्टनिफ्राय सापर्ट होनानै दंबोबाय थायोमोन आरो। बेनि उनाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा मा जाखो मा सानखो मोनथिया, गोदान गोदान दानानैहाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों सिथाबनानै थाहैबाय आरो गोदान लामाखौ लाफिननो गोनां जादों। दा जोङो दिनैनि बिबान सायख'नायाव आफादगिरि हिसाबै आं थाबाय, एन सैथो। बेनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा दङ मुसुखा बसुमतारी आरो प्रताप बर' भाइस प्रेसिडेन्टआव मोननो हादों। बेनिफ्राय आरो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै रमेन बर'। बेनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो दिकराज मोसाहारि। बेनिफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मिउचुयेल बसुमतारी। जों बेखिनिखौ मोननो हादों। माखासेखौ जोङो बुंथ'लायाबाबो जागोन आरो उननि हाबाफारियाव जोंहा आरो सोबावनो गोनां दंबावो। आं बेखिनिखौनो खोन्थाथ'बाय।